लोगोफोर नै आं दिनै रौता मोनफैबाय आं आइथांथाराव थांगोन आइनि गामियाव गल्डेन जुबिलिनिफ्राय आङो नै रौतायाव सफैबाय दा बिनिफ्राय आंनि उन्दैनि लोगो इला ब्रह्मआ आंखौ लेंहरदों बिमानि बोसोरखिया फुजायाव दंफैयो बेनिफ्राय आं इ रिक्सायाव गाखोबाय बेखौ आं दानो लोगो हमलांग्रोखानोसै नायलांनै लोगोफोर आंनि लोगो इलाखौ लोगो हमनो आं थांगासिनो दङ नै दा आं एसे मेथाइ लानानै थांफानि नै हटेलाव नै बे रौता टाउन दै Daya tero kaya. Hindi. Roba, huray luwa gari kon. Lop mitai neo. Nei आं दा रौतानिफ्राय ससे फैनानै बिथांमोननि माने इलानि न'नि लामाथिं हाबबोगासिनो दं इला ब्रह्मखौ नोंथांमोनहा मिथिखायो जानो हागौ फेमास सिंगार गांनांगौ होननानै मेथाइ खननाया बे इला ब्रह्म आंनि उन्दैनि लोगोमोन आंनि हाबानि उनाव सेथि दिनैसो जों लोगो मोनलायगोन बिथाङा गावनि बिमानि बोसोरखा श्राद्धआव फैदोंमोन आरो आहाबो आंनि आइनि गामियाव फैदों लखि फुजायाव आं जेब्ला बिस्रानि सिथ्लायाव सफैयो अब्ला बिस्रा खुम जग्य माने गासैबो आब'मोन माने इला बिब' बिगुमै गासिबो फैजोबदोंमोन ओमफ्राय न'खरैनो गासिबो खुम जग्य होगासिनो दङमोन जाबाय दे गुमै एकदम दिनैसो नुफेरबायबो बिराद मोजां मोनदों आब' नोंखौबो उन्दैयाव नुनायमोन देरबाय मोजां एकदम जे नायनो लुबैखादोंमोन आङो आमाइ आब'आ नोंनासो फैया थांबाय थांबाय आंनिख्रुइसो गिदिर नै आंजों फैबा नोंजों उन्दुफागोन दे आयं होनलायथारो नै लोगो मोनमारबाय लाबोखादों गासिबनोबो लाबोखादों आं ओमफ्राय गुमैयासो बैयाव गोदान जिउ लोगो मोननाय बायदि मोनफिनबाय बिराद मोजां मोनथारदों आङो सानबायमोन बेफोरखौ दोनहैनानै टाउनाव थांबायनो हारसिं दांथारो एकदम मैगं फोनाय मा फोनाय लागायथारो मैया लाइखौ हाखु दाखु फोनानै गारबाय गगा मोननानै ओरैबायदि जादों दा एकदम खननायनि हाउसारिनाव दंजोबो सिलाय जोंनि माबाया आं नोंखौ दहायो मोनबाय नैबेखौ बेयाव दोननानै फिसाखौ माबानो दे जेबो नङा आमाइ थांसै बाजैना मा नाम आमाइ थांसै सोलाबोबा फैगोन दे आमाइ आब'आ थांसै दे मोजां मोनखादों आब' लोगो मोननायखौ जि मोजां मोनखादों इला नै नाहरदो नै आमाइया नै आब' गिदिरा इनिफ्राय नै फंबाया रन्जना इनिफ्राय नै आयं थांसै नै रन्जननि आगै दा बिदाय लानोसै